खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा फानजामुथिखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 14 जुलाइ 2026 मायथाइ एबा 29 आसार दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। मंगलबारनि बे साना नोंथांनि गोहो आरो साहसखौ बांहोगोन। हनुमानजिनि दयाजों गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय हा आरो सम्पथिनि केसफोरखौ दिनै फोजोबनो हागोन। खामानि थिलियाव नोंथांनि रोंगौथिखौ नुनानै बेरेखा हान्जायाबो नोंथांखौ बाख्नायनो गोनां जागोन। गोदान गारि बायनो सानथांखि लानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै मोनसे मोजां लैखोन। बेलासि समाव नखरनि सुबुंफोरजों सावरायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुखु खुसि आरो गोजोननि राहाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव गोबां जौगागोन आरो बबेनिफ्रायबा हरखाब रांखान्थियारि मुलाम्फाबो जानो हागौ। साख्रि मावनाय सुबुंफोरा गावनि मेलेमनि गोहोजों गावनि जिउ राहायाव गोदान मासि मोनगोन। जिउनि लोगोरिजों गोजाम जेंनाया दिनै आबुङै जोबगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिन्दुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि गोहोखौ थि लामायाव बाहायनो नांगोन। फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै खालामनाय गुसुं जानथायनि दावबायनाया इयुननि थाखाय गोदान अर्डार लाबोगोन। मावख'आव बाथ्रा रायज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो खालि गावनि खामानियावल' गोसो हो। लाइमोनफोरा केरियार बिथिङाव गोदान आरो साबसिन लामा दिन्थिनाय मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव मान-सन्मान आरो गावजों गाव गोरोबलायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांखौ एसे सांग्रां जानायनि इसारा होयो। गोबां सानस्लाबै खरसानि थाखाय नोंनि रांबावजाया गाज्रि जानो हागौ। ओंखायनो रांनि ओरैनो गारनायनि सायाव आबुं नोजोर लाखि। आंगो लोगोजों गावस्रालायनायनि जाथावना दं। गावनि बिबुंथियाव गोदै लाखि। बिमा-बिफानि बोर आरो हेफाजाबा नोंथांखौ गोब्राब समाव लामा दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों जामुन गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय रांखान्थियारि महरै दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। सिगां समाव मोनसे गिदिर रां थिसननाया नोंथांनो दिनै साननायनिख्रुइ गोबां मुलाम्फा होनो हागौ। समाजनि गोहोम गोनां सुबुंफोरजों गोदान सोमोन्दो लाखिनाय जागोन, जाय नोंथांनि फालांगिखौ बांहोनायाव माइल खुन्थिया जागोन। गथ'सानि केरियारजों सोमोन्दो थानाय गेदेर जिंगासिनायखौ बोखारनायनि जाहोनाव न'आव रंजानायनि आबहावा जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानि थिलि आरो केरियाराव मोनसे गिदिर मोजां सोलायनाय नुनो मोनगोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो नाजादों, अब्ला दिनै नोंथाङा मोनसे मोजां माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय गोसो बोनो हाथाव अफार मोननो हागोन। फालांगियारि बाहागोआरिफोरजों गावजों गाव गोरोबलायनाया जौगागोन, जायजों मुलाम्फाया बांगोन। मोनाबिलियाव नोंथाङा मोजां मोनग्रा जायगायाव नखरनि सुबुंफोरजों मोनानि ओंखाम जानायनि रंजानाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा जामुन गाब। तुला राशि। खाफालआ दिनै नोंथांजों थाबाय थागोन, जायनि थाखाय नोंथाङा साननाय गोब्राब खामानिफोराबो गोरलैयैनो फोजोबजागोन।
गोजौ सोलोंथाइ एबा जायखिजाया प्रफेशनेल फरायफारियाव मुं थिसननायनि थाखाय बे समा जोबोद साबजाथाव। बबेबा मोनसे धोरोमारि एबा समाजारि फोरबोआव बाहागो लानो खावलायनो हागौ, जाय समाजाव नोंथांनि मान सन्मानखौ बांहोगोन। नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि महरै जोबोद फ्रेश मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव एसे सांग्रां जानो बोसोन होयो। बोथोर सोलायनायनि थाखाय उदै एबा आथिं सानायनि जेंनाया जेंना सोमजिहोनो हागौ। बेनिखायनो जानाय लोंनायखौ समानथि लाखि। गारि सालायनाय समाव गोख्रैथि सिमानि सायाव जर'खा नोजोर हो। गाज्रि थासारिफोराव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै अननाय आरो गोसोआरि हेफाजाबा नोंथांखौ गोसो लोरबां जानो होनाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै हाबा जानाय जिउ आरो बाहागोदारि फालांगिनि थाखाय गोजोननि दोहौ फैगासिनो दं। जुदि फालांगियारि बाहागोदारिजों माबाफोर दावराव-दावसि जागासिनो दं, अब्ला दिनै बेखौ सावरायनायनि गेजेरजों आबुङै फोजोबनाय जागोन। गोदान मानसिफोरजों फालांगियारि सोमोन्दोआ मोजां लामाजों दावगागोन। बेलासि समाव गावनि जिउनि लोगोरिजों लं ड्राइभ एबा शपिं खालामनो थाखाय मोनसे गोजोनथाव प्लेन खालामनो हागोन, जाय सोमोन्दोआव गोदै बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि बेरेखा आरो आन्दोनि सुथुरफोरखौ आबुङै गोजोन होनायनि सान जागोन। बिजिरसालि एबा जायखिजाया गोजाम दान्थे-बिदान्थेयाव थासारिया नोंथांनि फारसे जोबोद गोख्रों जागोन, जाय गोसोआरि नारसिनथायखौ अरायनि थाखाय फोजोबगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव गावनि जुनियर सुबुंफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जायनि जाहोनाव गोबाव समनिफ्राय थालांनाय प्रजेक्टफोरा समनि गेजेरावनो आबुं जागोन। गोजाम रांनि लेनदेनफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों स्टिल गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना फरायसाफोर, लाइमोनफोर आरो आरिमुआरि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय साबसिन फिथाय होनाय सान जागोन। नोंथांनि सोरजिलु गोहोखौ समाजाव जेरावबो बाख्नायनाय जागोन। बे बाथ्रानि गोख्रों इसारा दं दि नोंथाङा स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव सिगां रां थिसननायनिफ्राय दिनै गिदिर आरो सानस'हायै मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि सानस्रिफोरखौ आबुङै मान होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा बेसादारि सुख-सुबिदा, नखरारि सुख-सुबिदा आरो गोजोननि राहाफोरखौ बांहोनायाव थागोन। हा, न' एबा गोदान लाक्जारि गारि बायनो लुबैनाया दिनै जाफुंनायनि मोनसे गोख्रों खाबु जाबोगासिनो दं। नोंथांनि बिमानि सावस्रियाव साबसिन जौगानाया नोंथांनि गोसोखौ गोबां गोजोन होगोन। खामानि थिलिआव जायखिजाया रोखोमनि बाथ्रा रायज्लायनायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलियाव न'आव आंगो आलासिफोर फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें बादाम गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।